daun saya fungsi. Wah, jalan mesin mana? Ayo. Kaman gelo ya. Oh, Mama. Look at this. Tare pura uthao. Video call itu. बैसागो बोथोर मा दैलां बोथोर होनना खननांगौ दैलां बोथोराव दैलां बोथोराव माइ गायनाया एसे समायना जाबाय दे बारा गोजौ गोबाङै फोथा खोन्थादो बारा गोजौ खालामना अन्थाइ खोन्थाखा अन्थाइ खोन्थाखाय बायल'आ हाथाय बायल'सो अन्थाइया Ada video sudah.